हेलो वेलकाम मिस्टार बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय आरो खाथि गासानि नामै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय आङो दा माइ बारियाव दंफैयो। माइ बारियाव थाफैनायनि जाहोनानो जाबाय नैबे खुन्थाखौ गायनानै थालिर फस्ला होबाय, बेयाव दा गासा सावफैगोन आरो खाथि गासानि नामै। ओमफ्राय बिदिनो मैदुफुल नङाबा थाइगिर गनाखङाव सावो नालायथो, आलारि बाथियावबो सावो गोसो बायदि आरो। ओमफ्राय दा इयाव खुन्था गायनानै आं बहायबाय नालाय, दा ओमफ्राय लामायावबो आबाया थालिर गायदोंमोन फांनै, माने फांसे गायखांबायमोन, दा आं फांसेयाबो गायखांजोब्बाय जानो हागौ आरो फांनैखौबो। ओमफ्राय दा आं खिन्थाहैनो थांगासिनो दं आरो ना थालिर बिफांखौ। नै थालिर बिफाङा गायबाय, नै गन थुबावनांगौसो, नै बेयाव गन थुनांगौ। गन थुनानै दा आलारि बाथि सावनांगोन ना बेयाव। लोगोफोर आं दा नै थालिर बागानाव थांनो नागिरदों लाइजौ लायनो। दा बाथौआव फुजा होनांगोन ना, आरो माइरं हिन्दोफोराव बावनांगोन ना लोखिनि नामै, ओमफ्राय नै माइनावनि नामै आरो। ओमफ्राय नै लाइजौफ्रा नै सिखा खंखाइखौ लादा आं भिडिअखौ दोनथ'नांसिगोनसो केमेराखौ। आङो दा लाइजौ हानाया जाजोब्बाय, ओमफ्राय नै दा नै लाबाय नै आखाइयाव, ओमफ्राय ओइ ससेयाव गांब्रैसो दंबावो र' जराव। अबे जरावमोनब्रा दोननायखौबो आन्दायलायलांबायसो आं। खोमसि जाथारबाय, मोनाथारसिगोन। आलारि बाथि सावहोलांनांसिगोन आरो, जाय फारा फारि सावलाजोबसिगोन। गासा सावनाय होनोलै, गासा सावनाय। नै लाइजौआ जाबाय, एसे बुरजा लाखाबाय आं, सयखान सातखानसो लाखाबाय आरो। ओमफ्राय दा नै मोनाथारसिगोन। ओमफ्राय एबार दुब्लि बारिफ्राव माबाफ्राव आलारि बाथि सावसिगोन। आलारि बाथि माने गासा सावनाय होनसिगोन आरो, खाथि गासानि नामै गासा सावनाय। बैथिंबो थालिर गायनो रेडि खालामगासिनो दं, बैनि बेलेग न'खरा आरो, जोंहानि न' खाथिनि। ओमफ्राय नै न' मोनफैबाय, नै बेरा गोजा जोंहानि न' लामानि जिङा। नै थालिरा नैबे फांसेया एसे गोजौ जादों, दा दानफायनानै एसे गायखांनांगोन। नै दासो नुदों माथो आं, नै गना आलारि बाथि बहायनो थाखाय, गासा सावनो थाखाय बेयाव दंखायो माथो। दा दोब्रबनानै सावसिनदां आबाया फादारा। नै बे जेंसियाव दा बगारलायगोन, खिन्थायाबा जालायगोन दा, आन्दायबाय थागोन जोंना गाबख्रावलाबायथारोलै आइया। नै दा नै आफा बोराइ बाथौ आरो बा राजा आरो माइनावखौ सावखांबाय। नैबे गेजेरना जाबाय आफा बोराइ बाथौ, ओमफ्राय नैबे फारसे खोलाखैजाना जाबाय बा राजा, ओमफ्राय ओरै साहाखैजाना जाबाय माइनाव आरो। ओमफ्राय ओइ नै गलियावबो सावखांबाय, बे मोसौ गलि ओमफ्राय बाख्रिनि गेजेराव सावखांबाय आरो। जायखिजाया गेजेराव सावबाबो जायो, मोननैबो होजायो आरो, ओरैबो मोनसे ओरैबो मोनसे। ओमफ्राय नै न' सिङावबो माइनाव दोनग्रायाव माइ हेन्दो जिङाव सावबाय, ओमफ्राय आरो माइ बारियाव सावना फैखांबाय। दा लामायाव सावहैबावदों आरो, लामायाव सावबानो जोबसिगोन आरो। नै सावखांसिगोनानो लामायाव लाइट मोननैजों, लाइटसो होनलायलांबाय सरि, आलारि बाथि मोननै जोंनाय नुदोंना, सावखांबायानो होनजायो आरो। नै दै सान्थि सारला जोबदो न'फोरखौ, आंखौबो सारफैदो एसे, दे सारदो। लोगोफोर नै बुट जाबाय प्रसाद, नै नालेंखरजों बुटमोन। रहि लानो थांनो र', सेका लानाव जागोना जायाखै नायहैनो। आजा नोंसा बुट मोनजाबाय नोंसानाव? हा आजा बुट मोनजाबाय, बुट नोंसा बुट मोनजाबाय, बुट होबाय? बुट जाबाय नै जाम्बालाय, नै नोंसाना बुटआनो गैया खोमा हो? आङो न'नि लामायाव फैदों नै, माने ओमफ्राय दानिसो बाजै लानानै थांदोंमोन ना, बिसोरना माने जेबो जायाखै, माने जाबाय आरो, माने बाथौ लगायखांबाय, माइ बारियाव सावबाय माने, ओमफ्राय लामायाव सावबावनांगौ दं आरो। बे गैला माने दालागै जाबायसो, आं न'आव सफैगौमानिनो, लामायाव फैगौमानिनो। आं लास्ट इन्ट्र'खौ बेयाव फोजोबनो होनना फैदो आरो। बिदिबा नोंथांमोना बे आंनि बे मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लाइक होदो, शेयार खालामदो, कमेन्ट होदो। भिडिअआ माबायदि जाखो, बारा हार्डथ' नंखाया, गरमथ' नंखाया, नर्मेलसो ओरैनो। ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअआबो दिवालीनि फैगासिनो दं, बेबायदिनो थालिर फांनै गायनानै मम सावनानै बमा गावदां। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय, बिदिबा बाय बाय।